खुलुमबाय आंगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आं दिनै सासे सुबुंनि बाथ्रा बुंनो नागिरदों। बे सुबुङा बर' हारिनि गेजेराव गोबां बिहोमा होलांदों। बिथाङानो बर' हारिनो सोरांनि लामा दिन्थिनानै गालांदों। बर' हारिखौ हारि हिसाबै थांना थानो थाखाय सोलोंलांदों। बिथाङानो जाबाय बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म। 1956 मायथाइनि 30 मार्चआव मंलाराम ब्रह्मनि बिसि लेपस्रि ब्रह्मनि गोरबोआव बड'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोनोम जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि दतमा हालामनि बरागारि गामियाव। बिथाङा 1979 मायथाइनिफ्राय 1982 मायथाइसिम गसाइगाव हायार स्कुलनि एसिस्टेन्ट फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन आरो 1984 मायथाइनिफ्राय 1985 मायथाइसिम गुवाहाटीनि इनकाम टेक्स अफिसाव इन्सपेक्टर महरैबो खामानि मावदोंमोन आरो 1985 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम नेहरू भकेशनेल हायार स्कुलनि एसिस्टेन्ट फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बर' समाजाव जोबनो गैयै बिहोमा होलांदोंमोन। 1977 मायथाइनिफ्राय 1978 मायथाइसिम बिदांस्रि मेगाजिननि इडिटर महरैबो खामानि मावदोंमोन आरो 1978 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम गवालपारा डिस्ट्रिक्टनि बर' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि जादोंमोन। 1980 मायथाइयाव बिथाङा रादाब बिलाइ दिहुनदोंमोन। बे रादाब बिलाइनि मुङानो जाबाय अरखि। बे अरखि रादाब बिलाइनिबो बिथाङा गावनो इडिटर जादोंमोन आरो 1987 मायथाइयाव दा बडलेण्ड टाइम निउस पेपारनिबो बिथाङा इडिटर बिबान लादोंमोन। बेनि उनाव बिथाङा 1981 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम एबसुनि भाइस प्रेसिडेन्टनि बिबानखौ लादोंमोन। बेनि उनाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ 1986 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन। बिथाङानो बर' हारिनि गेजेराव बड'लेण्डनि सिमांखौ सुजुजेनदोंमोन। बर'नि गेजेराव आलादा हादोर बड'लेण्ड सोमावसारनायखौ बर'नि बिफा इउ.एन. ब्रह्मआनो जागायजेनदोंमोन। बिथां नङामोनब्ला दिनै जोंनि बर' हारिया बबे थाखोआव थागौमोन बेखौ सानस'नो हानाय नङामोन। मोनसे हारिया मुलुगाव हारि हिसाबै माबोरै थांनानै थायो बेनि लामाखौ बड'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआनो दिन्थिलांदोंमोन। गावनि राव हारिमु आरो सिनायथिखौ लानानै थांना थानो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआनो दिन्थिनानै गालांदोंमोन। नाथाय जोबोर दुखुनांथाव बाथ्रा, बर'नो लामा दिन्थिगिरि, बर'नो हारि हिसाबै थांना थानो सोलोंनाय, आलादा रायजो बड'लेण्डनि सिमां सुजुजेननाय मानगोनां गेदेरमा बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ 1990 मायथाइनि 1 मेआव अबथिरा जोंखौ गारनानै बे मुलुगनिफ्राय आनज्रायलाङो। बिथांनि अबथिरा मुख्लं जानायाव दुलाराय बर' हारिनि मेगनाव मोदै बोहैदोंमोन। बर'नि गेजेराव मोजां खामानि मावनानै दिन्थिलांनायनि थाखाय इउ.एन. ब्रह्मनो बर'नि बिफा बड'फा बिमुंखौ होनाय जादोंमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।